आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्था। राकेश ब्रह्मआ सासे मोजां मानसि। राकेश ब्रह्मजों दिनै सोर थाफायो? गोदोनि सिनियर जायफोर आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, जायफोर समाजनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, एनडिएफबिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय जायफोर सिनियर बिथांमोनखौ लोगोआव थाफानाय नुयो। सासे राकेश ब्रह्मआ मोजां मानसि, नाथाय कास्टमखौ बाहेरानि मानसि, बिटिसि बिटिआरनि बाहेरानि मानसि होननाया बियो गनायथाव नङा। राकेश ब्रह्मआ हायोबा एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि न'खराव थांनानै एसे खबर लानो थां। जायफोर एक्स एनडिएफबिनि केसनि जेंनायाव गोलैनाय बिथांमोनजों लोगोआव माखासे सावरायलायनो थाखाय समखौ हो। आरो जायफोर हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खराव थांनानै एसे खबर लानो थांफा। बिनि थाखायनो आङो राकेश ब्रह्म सारखौ आं खावलायो, कास्टम सारखौ बुंबाय आरो जाहाथे बिटिसि बिटिआरनि बाहेरानि गुबुनखौ दा बुंसै। देरहासार इस्लारि चिरांनि इउटुबार बिथांखौ आं खावलायहरो, माखासे गारबोनाय समफ्राव जेरैबायदि एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानाय न'खराव थांनानै माखासे खबर लानो थाङो, जाहाथे भिडिअनि गेजेरजों सोरबा बर' लिडारफ्रा जायफोर जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिनि न'खरनि दुखु दाहाखौ जाहाथे भिडिअ नायनानै एसेबाबो बुजिनो हाथों। आरो लोगोसे जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय बिथांमोननि न'खराव सोरबा बिमा बिफाया गावनि गथ'नि थाखाय फंसे बाथ्रा बुंनो थाखाय गोसोआव नेनानै दं, जाहाथे जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खराव थांनानै जाहाथे जायफोर दिनैसिम माबा मोनसे खोथा फोरमायनो नेनानै दं बेबायदि न'खराव थांनानै देरहासार इस्लारिया जाहाथे गारबोनाय समनि बायदि जाहाथे भिडिअनि गेजेरजों दैदेनगिरिफ्रा जाहाथे नुनाय बायदि माखासे न'खरफ्राव थांनानै समखौ होयोबा आंनि भिडिअनि गेजेरजों खावलायहरो। जायफोर दिनैसिम एक्स एनडिएफबिनि माखासे जोहोलावफ्रा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं होलांबाय बिथांमोननि न'खराव थांनानै, जायफोर जोबथेसालियाव गुबुन गुबुन रायजोआव थानाय, जायफोर आसामनि जेलाव थानाय आरो एक्स एनडिएफबिनि केसनि जेंना न'खरफ्राव थांनानै जाहाथे भिडिअनि गेजेरजों दैदेनगिरिफ्रा नुनानै माबा मोनसे सिन्था धारना खालामनो हायो। लोगोसे आं देरहासार इस्लारिखौ आं खावलायहरो, भिडिअनि गेजेरजों खावलायहरनायखौ जाहाथे देरहासार इस्लारिया गोसो गोरबोआव बजबनानै जाहाथे एक्स एनडिएफबिफोरनि मुंख्लं न'खराव थांनानै जाहाथे राकेश ब्रह्म सारखौ जाहाथे लोगोआव लाफायो। राकेश ब्रह्म सारखौ लाफायोबा साबसिन जागोन, मानो होनोबा राकेश ब्रह्मआ सासे इउपिपिएलनि सासे मोजां मानसि, जेरैबो रायजो राजाफोरनि सिन्था धारना, गामिनि सिन्था धारना, मोनफ्रोमबो सिन्था धारनाखौ सिन्था खालामनो हायो। दिनै जों ससियेल मिडियायाव नुयो राकेश ब्रह्म बायदि गामिनि माखासे जेंना खामनांगौ सिफुंनांगौ बेबायदि राननानै होग्रा सासे गेदेरमा जोंनि गेजेराव बाख्नायनांगोन। बोथोरजों नानि माखासे नाफोरखौबो सिन्था धारना खालामनो हायो। जेरै बोथोर गैयालासिनो ना हमोबा नाया दंस' जायो, बोथोर जायैनि सिगां नाफोरखौ जुदि हमनानै सारनानै जुदि जायोबा नाफ्राबो दुखु मोनो। बिनि थाखायनो नाखौनो होन माखासे सिन्था धारना खालामनो रोंनाय मानसि राकेश ब्रह्मआ। बिनि थाखायनो आं खावलायो राकेश ब्रह्मआ हायोबा एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि न'खराव थांनानै एसे खबर लानो थां। जायफोर एक्स एनडिएफबिनि केसनि जेंनायाव गोलैनाय बिथांमोनजों लोगोआव माखासे सावरायलायनो थाखाय समखौ हो। आरो जायफोर हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खराव थांनानै एसे खबर लानो थांफा। बिनि थाखायनो आङो राकेश ब्रह्म सारखौ आं खावलायो, कास्टम सारखौ बुंबाय आरो जाहाथे बिटिसि बिटिआरनि बाहेरानि गुबुनखौ दा बुंसै। जेरै बोथोर जायैनि सिगां नाखौ जुदि हमनानै सारनानै जायोबा नायाबो दुखु मोनो होननानै राकेश ब्रह्मआ नानि थाखाय खोथा बुंनो रोंनाय मानसि, मोनफ्रोमबो माखासे जिब जुनारनि सिन्था धारना खालामनो रोंनाय मानसि। नाथाय राकेश ब्रह्मखौ आं खावलायहरो, एक्स एनडिएफबिनि जायफोर आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, गावनि आगोमा जिउखौ दिनै हारिनि थाखाय जोबथेसालियाव दिनैसिमबो हर सान जोबथेसालियाव थानो गोनां जानाय बिथांमोननि खाथियाव थांनानै जाहाथे खबर लानो थाङो।